Roti, thank you, thank you. खोनादोंना खोनायाखैब्रा आं रायलायनायखौलाय Hello friend, please support me now. Music दामनायथ' खोनादोंलै ने खोनायाखैलै मोजांखौ बुंखोना गाज्रिखौ बुंखोब्रा Hello, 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 hello. Hello sir, good morning, good morning. Sunny boy blocks, hello, thank you. Sanjay Chowin Harden, thank you bro. Like Don. Thank you. Oh, thank you so much, thank you so much. Sanjay, the new friend, join me now. Sanjay on, thank you, bro. Hi, hello, Ada. Good morning, good morning, good morning. Same to you. May now thank you so much. गोजोननाय थाबाय दे आंनि एब्रियाव सनजित रोखोमखाबाय दं आरोना ओमफ्राय उनाव सफैनो हादों थेंक इउ लाइक थेंक इउ स' माच उनाव ओमफ्राय जोंना सनजितआ मा होनदों माइना मा बुंदों खिन्थालाय मा होनदों मा जालायखै रा ओमफ्राय सुनि बय ब्लग्स थेंक इउ अन ओमफ्राय लाइक ओमफ्राय मा होनदों निउ फ्रेन्ड जइन मिनो जोंना
जोंहा सोर सोर लोगो गैया लोगो जालायनाय ओमफ्राय जोंना सोरबा दा एमाव राजा खर' गोजा नै हाला हेलौ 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 माइनाव नामा आदा फुंनि मा होनदों ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखै आं माइनाव गैया दे आं जाथ'वाखै ओरैनो फुंनि ओंखाम जायाखै आं ओमफ्राय खयथायाव थांनांगौ जाखो नयथायानो जानोसै सोर सोरखौ रायज्लायदों गारियालाय नेट स्ल'सो जालायबाय नामा आंना बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय आरति अन हेलौ थेंक इउ देमबिफ्राव सफैनो हादों थेंक इउ हेलौ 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 गुदिया गुदिया गुदियानो मर्निं थेंक इउ ब्र' बोरै जाखो मा उन्दुनो ओंखारलायखो मेगन मोदै जाखो ना माखो जेदिन ब्र' गोदान फैदों लाइक साब खालामना होदो दे नो माने एसेसो गोदान लोगो जानो लिंहरदों लोगो जालायलाय दे नोंनावबो नोङो सोरखौ गोदान नुदों नोंनावबो दं ना मोनफिनजोबगोन दे ओमफ्राय जोंना आरथि जेदि ब्र'नो ओमफ्राय जेदिमबाय ब्र' मा होनखो आरथि सालथे लागावदो दे नो ओमफ्राय जोंना माइनाव हेलौ गुड मर्निं नो ओमफ्राय जेदिमि ब्र' मा होनदों माथो मोसाथाराब्रा सालथे एसे मोसालायनो ओमफ्राय जोंना सनजित ब्र' अन आरथि मोनदों माखौ आरथि आब' मा खबरनो जोंना माइनाव गैयारे ओमफ्राय जोंना जेरेमि ब्र'आ मा होनखो मोसाना होनोलायरा सालथेनो ओइ मा गल गल ए गल गलसो जादों होनबा मारै गल गल जालायखोब्रा बोरैथो माथो गल गल नङाना नोंनावसो जादों खोमा जेदिमबि ब्र' मोसागोन र'नो लाकि अरेन्ज आ गया हमारा थेंक इउ बेथ' जेबो बुजिखाया नालाय चाइनानिसो मानसियानो लाकि अरेन्ज गुड मर्निं नो आंनावबो फैब्रा खर' गाज्रिसो मा होनदों सनजित ब्र' हेल'
Sunjit bro on. Sunjit bro आर'थि होनो आरोना आठथासो बादि टावारानो दाननो माबानो नागिरो बन्द' खालामना होनो नागिरो सालाफ्रा सन्जित ब्र मा होनदों ब्र आं हाबानि खामानि मावदों गामियाव अके दे होमबाबो अनद्रमान जाबाय ब्र ना सोलाबथारा खौनो हरनो हाबाबो अनद्रमान जायो औ ब्र आं सालायलायबाय हनै ब्र खालामनायफोरा दखाननि खोथा गैया मा थेंक इउ बेयावनो मोजां फदमपुरियावनो जायगाया ओरैनो गेजेर जायो दे गेजेरथारा बै न'दे जायगा सरलै बाहाय जायगा गैया बोरै जाखो Alright, all guys, man, bro. Change it on, thank you. Thank you, Panta. On, thank you. मा होहरखोथाय बोरै होदला हरखो सन्जितालाय
खामानि दं होननाया होदलाबाय थादों माथो बोरै होननांगौ जाखो अन होननानै फरायनांगौ ना अरिजिनेल फरायसैनांगौ जाखो बेखौलाय आपने आपकी फान्था अन थेंक इउ ओमफ्राय उनाव मा होनदों ओंखाम जादों एमाव अन अके फान्था ओंखाम जादों नो मा ओंख्रि जाखो ओमफ्राय हाय 100 on password है वो आपने आपकी नामे अपने आपके जुमला में संदा अनन करने से पहले इससे पहले है कर दिया लागाव हरबाय माथो on अके जेबो नङा दे र' मावदो दे ओमफ्राय मा होनदों आरो फान्था ओमफ्राय हिनजावफ्रा मावदो दे खामानि दंबालाय माथो जेबो नङा दे ओमफ्राय मा होनदों जोंना फान्थाब्र'आ मा होनखो एमाव दा आंखौ मानो हिसाब खालामाखैनो जोमाव बुन्दा साला नोंखौ मा साब खालामाखै आंलाय साब खालामखानायसो माथो आङो माबा फिनसो थाहैलाबायलायबाय आया जुदा सिखारलायबाय नै आपडेट जालायबाय आरोना मोनबेसे चेनेल खुलियो बे जुब्रा मोनथाम मोनब्रैसो दंखायो दा चेनेलानो Lucky Orange on RT on thank you
Halo. सानैल'सै माथो खारजोब्बाय। आंनासो नेटआ बोरैबा खोन्थाबाय नामा होमबालाय। Naughty on, thank you. On, thank you so much. No on. Oh. Amen. Bodoblog bro, thank you. Good morning bro, good morning, same to you. ओमफ्राय जोंना आदा नों दा मा खालामबाय दं? आं दखानाव दङ। माइनाव गैयारे दखानाव दङ। खालामना साबा one जादों र' जालांगोन दे 100 थांहांबायना गिदिर
गिदिंदों नामा लोगोफोराना गिदिंखोना माखो नेटआबो स्ल' जाबाय थानो नागिरो आंना एमएन बड'ब्रन थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ स' माच थेंक इउ एमेन्द्र आरथि ब्रन सोलायजोब्बाय माथो इउटुबनि माबाफ्रानो आपडेट जाबाय थायो माथो आं थांबाय दे ब्र बाय बाय आदसा आरो थांसै होमबा दे थेंक इउ सै आंबो बारा गोबाव होखाया आरोना सासेल'सोलै 1 घन्टाल' होगोन आङो आरथि अन अन थेंक इउ टेक्निकेल जी हेलो ब्लू अच्छा ब्लू दे दिया मैंने बर'ना सोर बर'ना मा जाखोब्रा आनसोलाय लाइक डाउन थेंक इउ ब्र आरथि अन टेक्निकेल अन थेंक इउ
अच्छा ठीक मैंने आपको सब कर लिया है। मेरा चैनल को भी सब कर दीजिए। सपोर्ट कर दीजिए। चलो ऑन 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 थैंक यू। राधे राधे थैंक यू। टेक्निकल जी थैंक यू सो मच। थैंक यू। मा होनदोंमोनलाय? नामा? बबेयाव खबरै खामानि गैयो दा सिंखाब्रा हरसिम फन दं दे हा थैंक यू टेक्निकल ब्रो थैंक यू सो मच। रोटी ऑन रोटी ऑन थैंक उल्टा गाज्रिसो दालासिनो। थैंक यू बाय बाय। अभी बाय बाय कर लिया। बाय सब मेरा ले लो। ओके ओके कोई बात नहीं लेकर जा। क्रोम में हटाऊंगा मैं लोग को। दाबो 30 ल' नि जाबावनांगौ जाखो।
सासेल'सै माथो माथो on thank you सोर दङ ब्रा साथाम दङ on thank you soरखौ लाइफ एन्ड बिटि वाइ लाइक दं मा दावराव दखानाव दं आङो दहाय फैनो हानाया सोरमोनबा दहाय फैनो हायै जागौमोन बे फैबाय आं हेलौ नो लाइफ एन्ड थेंक इउ लाइफ एन्ड बिटि वाइ गामियावब्रा
Hello, Sharon and Roche. Thank you. Uno on, thank you. Hello, friends. Please support me. Okay, thank you. Okay, on, thank you. Yes, Sam, so we know thank you, thank you, thank you, thank you, Sam Ki, thank you. Yeah, ne. Dasan na sundong ba na? Tiga sedih yang dia bersuara tak gitu nih sabai. Dasu data on खालामदों आं इसोर आलासि फैदों ओके दखानाव दंलाय आं दा बर'थ' मानसि दंना सोर दं आरो दा नयथायाव होगोन दा नोंनिफ्राय इसामखि नयथायाव होगोन नामा नों तिथि जाखानोसै माथो मा सासेल' खिथालायखोब्रा खारजोब्बायसो नामा
सारजोब्बायदां जानाया नोंनाव बेसे खोन्थादों ओइ दङलै नै नेटआसो स्ल' जादों आंना कमेन्ट हरा माथो जानो बिजि नामाथाय दे कमेन्ट हरदो लोखिमोननो बेस्थ' जोबथारदां मानसिफ्रानो आमाइसो फैयाखै नामा आमाइसो बेयो सिखाराखैनो दां दाबो सिखारालै बे 9थायावसो सिखारो बिसिनि आर'नाइ गाननाया गासिबो माबानि मानसि सासे नङा सासे मैया चिराङाव माबायाव जालायबाय सेस ओरै जोंनिजोबलाय जोंनिथिंबो लानो थांलायबाय खान्थालगुरिनिसो बे माबाया Arti on. Thank you. Gimana lagi nak? बेनावबो मानसियानो जाथारला सिगां जासिगारोमोन आमाइसोनाव जालालै
मानसियानो जानो नागिरला जोंनावहाय बेनावबो जाला आंनावबो जाला आरथिनावबो जानो नागिरा जायानो जोंनि ग्रुपआव मानसि जायो गोजाजोबसोखा माइनाव खि मा खालामदों गारिसो सालायदों दा बियो मा होनदों माला नोंसिना मा होनखो बुजियाखिसै आं मा होनखोमोनथाय बुजियाखिसै आङो माला नोंसिना अके बुजिस्लाबाखै आङो मारै होनदोंमोनथाय नै ए बट 7 थारिखआव 7 थारिखआव गोलैगोन जोंना माला 1 आवार कमप्लिट जाबावो जाखो जाथारनोसै सालायदों नै गारि सालायदों नै बेहा हनै जोंना जोब्बाय औ दाख्लै भिडिअ नुखादोंमोन आं नयथाथिं
बाय बाय दे बाय बाय। गोजोननाय थाबाय दे जोबजासे सावरायनायनि थाखाय। आरथि ब्र' इसामखि दोनसै आङो दे होगोन ना मागोन नों होयो दा?